जोहोलाव जांगिला सावथुनाव दिनै आङो बाहागो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोबाव सम गेप जाबायमोन जोंनि बर' फिल्माव आरो नै दानिफ्राय ओंखारफिननो मोननानै आं आदै प्रबिनखौ थेंक्स बावगोन मानो होनोबा बिथाङा फन हरनाय लोगो लोगोनो नंगौ आंबो मोजां माने स्क्रिप्ट नागिरदोंमोन स्ट'रि नागिरदोंमोन थिग नैबे जोहोलाव जांगिलायाव मोनबाय स' जोबोद गोजोननाय मोन्दों थारैनो नोंथांखौ माखासे सम जोङो सावथुन मुलुगाव नुनो मोनाखै खार'ना मा बिनि खारना जाहैबाय ओरै आंहाबो नै थियेटाराव बिजि थाबाय थायो आरो थियेटाराव थाबाय जेला जोंथ' 6-7 मान्थआ जों बायहेरायाव ओंखारनोनो मोना स' बेखायनो एसे गेप नुनो मोन्दोंमोन स' एबारनिफ्राय बर'नि थैयावबो नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोरा आरो नै दा जोहोलाव जांगिलायाव नुनो मोनगोन थियेटारखौ माबायदि अनसायनाय मोन्दों रायजो राजानिफ्राय रायजो राजाफोरखौ थियेटाराव जों अनसायनायखौ जोबोद मोजांखौनो मोन्दों आरो देग्लाय नै साबसिन थांनाय बोसोरनिफ्राय जिबायदि नुदों एबारहाय बांसिन मोजांसिन जोंनि आइराखि थियेटारखौ नुनो मोनदों क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।